एक नम्बर बिहामजानै मैगं लेबदों मालाय नै मा सिंनि हाबानि मिनि दे बिराद आरामनि र' आबै दे नैबे आंनि आबै बेबो मैगं ओमफ्राय नैबे आंनि बिनानाव नैबे नानि सिस्टेमा गारिनि लेखा फरायग्रा नैबेबो आंनि बिनानाव बे बेवाय आब' नै आंनि फंबाय माने दे मिनि दे बिहामजो नै फनजो बिमालै बे मोजां नायखा सोंनाबो कबि लाजोबदो गासिबो गेजेराव मैगं थाइगंखौ लाजोब गासिबो बेखौ लाजोब जाहाथे रेकर्ड थायो माबा जायाबा आखाइ मावदोंनो माथो मोजां दा दलर लानांगौनो दलर ओरै बिसुआ जायाखै नामा होमबा जायाखै नामा जि मोजां लानांगौ सिरियाल ओरै लासै लाखानांगौ नङाबा मावलाजोबगोन दाना लासै थिनलांदोब्रा गावखौनो खेबदों मेगना मुथिनायसो आब'ना आनै माने मोखांखौ खिन्थानांगौ बेवाय नै आगैया फैथारबाय दाना इउटुब जम्मु काश्मीराव थांसै बे दे दे दल' थाथारनांगौ जाथारबाय ओइबार थाथारबाय नै हाब दल' थाहायरिना दल' था बिराद मिनि आयु साहाबो आयु जाथारबाय रानि फिसाजो जाथारबाय मावजोबो लानायानो सिथा लानांगौ बेनोथ' जादों आं बेखौसो मावदों सोर बहायसो दंखोमायो आदसा दानिया फैदो गाखोदो ओमफ्राय बेलाय दे गाखोदो दे नै जाबाय